Ami aw kaisa video nukha haini hai chini haste ni chief minister borom ganang Manik Saha Roman script ni against kok saka o jaga o chung nukha international ni chokranto tongo hani bangsi chung Roman script no borabor dabi khayo hone ang sara ni musuyo chini borom ganang chief minister oro jaga international ni kuno chokro krui international ni kuno favor krui जों चीनी बोसारोनी भविष्यत नि बागै सि जों रोमान स्क्रिप्ट नो दाबि खायो बीजेपी नि गोबांमा लीडर बीजेपी नि गोबांमा नेतारौनि चराइराव सीपीएम नि गोबांमा बीजेपी अंथों सीपीएम अंथों गोबांमा चराइराव ताबो इंग्लिश मीडियम बाय परेबो इंग्लिश मीडियम बाय परे खांके बराव बांग्ला स्क्रिप्ट बाय सुइनानि बागै ब्लै प्रॉब्लम गो हानिबां माध्यमिक 12 जे परीक्षा रफ्र बरौनो रोमान स्क्रिप्ट सुरनानि नांगो रोमान स्क्रिप्ट बाय मा सुइखा हंके सि आ चिनि चिराइराव काहाम के परीक्षा रयमाना बीजेपी नि गोबांमा नेताराव साइमेया जे रोमान स्क्रिप्ट बराव बायरेनि स्क्रिप्ट हनै हो अथच चिनि स्टेट ओ स्क्रिप्ट बाय सुइजा इंग्लिश बाय नो ऑफिशियल लैंग्वेज चलै तंगो इंग्लिश मीडियम गोबांमा चलै तंगो बर'नि बोसानो खेबानो इंग्लिश मीडियम पढ़नाय रोमान स्क्रिप्ट बाय सुइरै तंनाय चिनि बोसानो हंकेबानो बांग्ला बाय सुइरनाय अमहाय हिंखांके बाहायके नायबा हानि बांगै जों ज तो बुसि थाय वानसक थाय जे चिनि तिप्रासानो जे रोमान स्क्रिप्ट बाय सुइमान बरक साजाय एंगै तंमानि अमो जोंनो अंक्लग ओनसोल रवानि बागै नायमानिसि जे जों हास्तिनि जत लुकुराव बुसि थाय जे चिनि ओ रोमान स्क्रिप्ट चिनि बोसारोनि भविष्यनि हामखायनि बागैसि और जागा कुनो पॉलिटिकल पार्टी नि फेवर थांमानि क्लाया मो पॉलिटिक्स या चिनि बोसारोनि भविष्यनि हामखायनि बागैसि हानि बाङै चिनि बरमनां चीफ मिनिस्टर न सानानि मुसुगु जों चिनि बोसारोनि भविष्य न वानसक मानिसो नों वानसया हानि बाङै चिनि बोसारोनो जों तमा स्क्रिप्ट बाय सुइरनाय तमा स्क्रिप्ट बाय परेरनाय अमो जोंसि डिसाइड खायनाय नों सबाबा जे जोंनो रोमान स्क्रिप्ट बाय मा सुइया मा परेया हाय हनै सानाय अमो चिनि अधिकार चिनि कॉन्स्टिट्यूशनल राइट्स सि मो चिनि फंडामेंटल राइट्स सि हानि बाङै हास्तिनि जत लुकुराव बुसि थाय और जागा पॉलिटिक्स नै टावान सगदि अमो चिनि बोसारोनि भविष्यनि कगनो वानसौ लायै जारा सीपीएम खायनाय बीजेपी खायनाय कांग्रेस खायनाय बनि बोसारावबो ताबो इंग्लिश मीडियम परै तंनाय राव बरावबो परीक्षा फेलनाय बरावबो परीक्षा फेल खांके बरनि भविष्यबो नष्ट होनाय बरनि भविष्य नष्ट हा माने चिनिति प्रासानि भविष्य नष्ट होनाय हानि बाङै आं चीफ मिनिस्टर नि ओ स्टेटमेंट न ब्लै चाजाया प्रतिबाद खायो जों रोमान स्क्रिप्ट न नायो हामबाय